तामुलपुर जिल्ला सावथाल फरायसा आफादआ एसएसबिनिसिम गोख्रों खुद्रिसारदों। मैया तामुलपुर सावथाल फरायसा आफादआ एसएसबिनि हेंथायै खुद्रिसारदों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सावथाल हारिनि लेखा रोङै आरो गोरलैथिखौ खाबु लाना भारत भुटान गवामुरि केम्पआव एसएसबिनि जवानफोरा गोबाव समनिफ्रायनो सावथाल सुबुंफोरखौ गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनायनि मुङाव नंखाय अपारेसन खालामबोगासिनो दं होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। एसएसबिनि जवानफोरा साखाथिनि सावथालफोरखौ हाग्रा आयेननि सिङाव गुबुन गुबुन सुबुंफोरखौ जिब जुनारनि बेगें, मैदेर हाथाइ आरो आयेन बेरेखा फालांगि लोब्बा लाखिदों आरो जिब जुनारफोरखौ बुथारदों होनना नंखाय केस खालामना जोबथेसालियाव दैथाय हरगासिनो दं होननानै अजद होदों। थांनाय 13 फेब्रुआरियाव एसएसबिनि हानजाया दवामारा गामिनि बिजय किस्कु मुंनि सासे देहायारि बेमारि सुबुंखौ मैदेर हाथाइ आयेन बेरेखा फालांगियाव नंखाय दाय होनानै तामुलपुर पुलिस थानायाव दैथायहरदोंमोन। बे जाथायखौ सावथाल फरायसा आफादआ तामुलपुर थानानिसिम थांनानै एसएसबिनि नंखाय अजदखौ नेवसियो आरो थानानिफ्राय बिजय किस्कुखौ लाबोफिनदोंमोन, जायखौ नोजोर होनानै तामुलपुर जिल्लानि सावथाल फरायसा आफादआ इयुनाव जाहाथे बेबादि जाफिना बेनि थाखाय एसएसबि रौनिया हान्जाखौ खावलायदों आरो भारत सरकारनि फारसेबो गोख्रों अजद होदों। इउपिपिएल दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारनानै कंग्रेसजों आखाइ होसिगोन नामा? इउपिपिएलनि एमपि जयन्त बसुमतारीआ बिथाङा बुंदों दि गावसिनि लुबैनाय बायदि जाहाथे जायाब्ला इउपिपिएल दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारना कंग्रेसजों एलायन्स जागोन होनना नैबे खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो, जायखौ लानानै इउपिपिएल दोलोआ सोरजों एलायन्स जागोन बेनि फारसे गोबां रायजो राजाफोरानो मिथिनो लुबैयो। बे फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स जागोन ना जाया बे बाथ्राखौ इउपिपिएलनि दैदेनगिरि राकेश ब्रह्म बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि जुदि बिजेपिआ इउपिपिएलखौ गावसिनि मावनांगौ बायदि गोसोबायदि मावहोआबा इउपिपिएलआ कंग्रेसजों एलायन्स जानो थांनाया सम गैला होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायना होनाय जादों। पाकिस्ताननि रौनिया हान्जा बिएलएनि रौनिया हान्जाजों हमनानै दं। 7 जन पाकिस्ताननि रौनिया हान्जाखौ बिएलएआ हमनानै दोनदों। बिएलएनि रौनिया हान्जाया फोरमायदों दि जुदि पाकिस्तानआ जोबनानै दोनजानाय गावसिनि रौनिया हान्जानि रिलिज नांगौब्ला गावसिनि डिमान्डखौ होग्रोनांगोन, जाय डिमान्डआ जाबाय अपारेशन हार्ट 2.0 आव पाकिस्ताननि रौनिया हान्जाया 17 बिएलएनि रौनिया हान्जाखौ हमनानै दोनदोंमोन। सिगां समाव 10 जन सुबुंखौ रिलिज खालामदोंमोन, नाथाय 7 सुबुंखौ दाबो गभर्नमेन्टनि जेलाव दं होननानै फोरमायदों। बिसोर फोरमायदों दि जुदि 7 साननि गेजेराव बिएलएनि हमजानाय बै 7 सुबुंखौ रिलिज खालामाब्ला बै बिएलए हान्जाया पाकिस्ताननि रौनिया हान्जाखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै फोरमायदों। जों उननि समावसो नायनांसिगोन। पाकिस्तान गभर्नमेन्टआ बै बिएलएजों हमजानाय 7 सुबुंफोरखौ रिलिज खालामनो थाखाय बिएलएनि डिमान्डखौ लागोन ना लाया, जाय फैगौ समावसो जों मिथिनाय जासिगोन। गावनि जोनोम जायगा बाथाबारि गामियाव हा संरैखा बिफाननिफ्राय 74 लाख रांनि 300 बिगासो हायाव मोनसे दै जगायग्रा हाबाफारि मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों उर्खाव गोरा ब्रह्मआ, जाय दै दोनथुमनाया इयुन समाव बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा जागोन होननानै बे खौरांनि गेजेरजों मिथिनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै आरो जाय रायजोफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय रायजोफोरा।